नों दंना गैयामोन मामा थांबा? दङ। जानायखौ लुबैदों ना? आं फैफिनजानायखौ लुगैदों। जेरावखि थाङा मानो बियो फैफिनथों। दा नोंखौ फैफिनजानोखौ लुबैदों आरो आबौ फिसाबो गाबगासिनो। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुहुत थेथे महरखौ लानानै आसा खालामो दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायला होनांगोन आरो आसा खालामनाय थाबावो सोरबाफोर गोदानै भिडिअखौ नायफ्लांदोंब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय। ओमफ्राय लोगोफोर दिनैयो न'खरनि जानाय लोंनाय मावनाय दांनायजों मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। ओमफ्राय लोगोफोर बिराद गरम सान्दुंआ बाबैनो नाहरनो हायाखै। ओमफ्राय माने खर' सर' स्लिम जोबनानै खानाय थपा टेट खाथुमना लाबाय आरो लोगोफोर दोंसे दोंनै माने मोखाङाव फैबाथाय दाबायसा गरम टाइमाव बिराद रागा जायो आं, ओंखायनो माने स्लिम आरोना कुनु माने आगार सारग्रा बाथ्रायानो गैया बेयाव जेबो बोनाय आरिनायफोराथ' बादहो बेफोरखौथ' गोजानाव दोनखाबाय आं लोगोफोर। ओमफ्राय थौ मा देखायलांनो हायो नोंथांमोननि गेजेराव आथुर बिथुर साइकेल गानानै माबार फैबाय आं लोगोफोर। जि हाखु दाखु खारबोखाबाय गोलोमस्राव जुबलायनाय लोगोफोर। बिराद गोजोनथाव रादाब आरो र' नोंथांमोननो देखायगासिनो आरो जोबोद माने गोजोनथाव रादाब लोगोफोर। दिनै आंना मोसौआ फिसा जाखुमानानै दं आरो बेयाव माने दरग होफैदोंमोन आरो हाग्रा बारियाव, ओमफ्राय बेयावनो माने फिसा जाखुमानानै दङ आरो ओरैबायसा जाबाय। बोराया नेना दंफैयो लोगोफोर, दासो फैदो बोरायबो गैयामोन आंबो गैयामोन आरो ओमफ्राय नै बे लामा रखमावनो होफैदोंमोन आरो न'नि गोजान जायो। ओमफ्राय मोसौआ बाबुना नानि एसे देखायनि र' नै लोगोफोर बिमानि लाथारदो आरो फिसायाबो सेम बिमानि कालार आरोना। ओमफ्राय माने लोगोफोर बाबुसोनो दै, मोसौआ बाबुसो जाबाय दै जोंहाना लोगोफोर। गथ'फोराबो बाबु गोजा लोगोफोर, ओंखायनो मोसौआबो आंना बाबु। दे लांनोसै नामा न'आव? ओमफ्राय ओरै बामना लांबानो जि लांनांगौमोन, नों माने जिबि हरदि आंनाव ओरै जिजों हमथुमनानै ओरै बामना लागौमोन ना। बामना लांबाथाय बिमाया थाबायबाय थाबायमोन ना। दाबो बामना लांगोन आरो थेवबो मैला नांसिगोन ना नोंनाव। थौ लादो थौ, सैमा अमा फैयो बेयाव। हो लादो दे, थखनखौ लागोन आं। थौ आइ थौ न' सिङाव लांना दोनहैयाबा जानाय नङा। सैमा दंसो आरो बेयाव। थौ फिसाखौ एसे सोलास्रो खालामनो, नङाबा थाङा। थौ सान्दुंआबो जि अयथासार गोसा, गिनांगौसो आरो दा खारथिंनो रोंबा गारि मथर खारफालाबायगोन। र' गाइखेर पेहु सेरबाय लोगोफोर नै, ओमफ्राय न'खायावनो लानानै फैबाय आरो मोसौखौ। ओमफ्राय माने बोरायखौसो सेरनो होबाय आं लोगोफोर। आङो माने गाइखेर सेरफेराखै आरो जिबनावबो माने गाइखेर सेरफेराखै, ओंखायनो माने रोङा आरो ओंखायनो गाइखेर पेहुखौबो बोरायखौनो सेरनो होबाय। नै नाथार आं हमथाग्रा बोराया सेरग्रा आरो ना लोगोफोर। ओमफ्राय नै दुमब्रु बिलाइबो होदो। जि खस्थ' जायो आरोना फार्स्टआव गाइखेर सेरनायाव, सेरजायाना अबेबा बायदि मोसौफोरा। ओंखारदोंना ओंखाराखै? जि साफा नै लोगोफोर, दामब्रि फिसायाबो बिमानि लाथारदो। बा जि बायसा गरम, दा बुंसै आरो गरमखौ। ओमफ्राय लोगोफोर माबाखौ मोसौखौ न' गाहायावनो दोनना फैबाय आरो बेयावनो माने मोजांबो जागोन ओरै होननानै, लोगोसे जिगाब थिगाब दंखायो नालाय। ओमफ्राय बेबादिनो माने ना लाना फैबाय। नै नायाबो जि गोथांथार। लामायावनो माने बे बेफारिफोर फैदोंमोन आरो ओमफ्राय बेयावनो लाखिबाय। ओमफ्राय माजों संनाय जायो सायना लाग्रोनोसै र'। माखौ मोनगोन माखौ मोना, थास' आसिना दरनै दंमोन आरो बेजोंनो माने स्राय संनोसै आरो लोगोफोर। माने गथ'फोराबो थास' आसिनाबाथाय माने रोसिखौ जायो नालाय जिहेथु। बेनिफ्राय बिदिनो गोखै सोखैखौथ' दा मोनजाथ'वा नालाय लोगोफोर। फिसालायाथ' लोमजाखाबाय दङ दासान्दि, देहाफोरा बारा थिग नङा, ओंखायनो माने गोखैबो जाथ'ला। नङाबा गोखैया बुहुद दंमोन आरो खाथियावनो थाइगिर थाइलाबो दङ, लोगोसे मैथा सैथाबो दङ। ओमफ्राय बेजोंनो माने थास' आसिनाजोंनो
गोथाव संनोसै आरोना लोगोफोर साराया दुंबाय आंना नै नाखौबो गिदिर गिदिरखौल' होगोनहाय बिफा ओमफ्राय नै फिसा फिसा खर'खौ एवफ्रामनानै खावसे दोननांगोन नङाबा एसे गोबां जागोन सानैजोंनो एवला एवलि रेडि लोगोफोर बेनिफ्राय नै पियास एसे होना हरबाय ओमफ्राय लोगोसे नै बानलु सानलु देफबनानै लाबाय ओमफ्राय लोगोसे ना खिखौ फ्राय खालामना दोनहरबाय लोगोफोर बिराद मेजेम दङ दै खियाबो ओंखायनो माने ना खिखौ फ्राय खालामना दोनहरबाय आङो ओमफ्राय नै मैगङाबो रेडि एसे मोदानलायनाय सान्दुङाव नै लोगोफोर आंना बोराया बानलु खागासिनो दं आरो माने लोगोफोर बानलु अर्डार दं आरो ओंखायनो माने माबार जिरन गैया लोगोफोर ओजोंहा आरो दामब्रै फिसा जादोबो ओजोंहाय आरो एकदम बेसेबा खस्थ' आरोना फिसालाजों जाबजों बोराया जिरन गैया बेसेरा ओमफ्राय नै बेसेबा गोसा सान्दुङावनो आंनि बोराया बानलु खागासिनो दं आरो सान्दुङावनो मानसिफोरा ओंखारनो गियो आरोना दाबायदिनियाव थेवब्लाबो नै आंना बोराया जि स्ट्रंखा आरोना लोगोफोर ओजों फैयो जों खारखोलाय खारदावलाय खामानियानो खामानि आयै लोगोफोर बेफोरबायसा बोरायखौलाय आं बहा गारना थांनोहाय मालाया गारना खारबाबो आं हले गारनानै खारा दै लोगोफोर हस्साहाय मालाया गारना खारबाबो आं खिन्थु गारनानै खाराहाय इफोरबायसा एसे मोजां बोरायखौ ओमफ्राय लोगोफोर इसाननैसोआथ' बिराद मानसिफोरा हौवाफोरखौ गारै खारगासिनो दंना मोजां ना गाज्रि ना हौवाफोरा गाज्रि ना हिन्जावफोरा गाज्रि हमनानैनो मोनलायलाङा सानफ्रामबो फाथैलाय बिसिलायनाय सानफ्रामबो हिन्जाव हौवा गारना खारनाय सानफ्रामबो मा होनो हौवा गोनांखायानो हौवा बोरायजों लाइन मारिनाय बेफोरबायसाल' आरोना ओमफ्राय मैयाबो नुदां आरो लोगोफोर सासे आरो हिन्जाव मानसिया माने मालायनि हौवाजों लाइन मारिना ओरैबायसा फैजादोंना लोगोफोर बिगुर बुसिजादों मैयायो ओमफ्राय लोगोफोर हिन्जावफोरनिबो हौवाफोरनिबो दाय दङ बेयाव बोरायफोरखौबो होख्लायनांगौ हिन्जावफोरखौल' बुनाङा दै लोगोफोर आं हले गाज्रि मोनदों आरोना हिन्जावफोरखौल' माने बुनाङा बै हौवाफोरखौबो बुनांगौ हौवाफोराबो लासै फुस्लाय माने गोसो थोनो नाजायो आरोना ओमफ्राय फैसा थाखा बियाबाबो थुसोनानै होनो नाजायो ओमफ्राय ओंखायनो मा होनो हिन्जावफोरनिल' दाय गैया दै लोगोफोर हौवाफोरनिबो दाय दं फैबाथाय हौवाफोरखौबो फैनांगौ हिन्जावफोरखौबो फैनांगौ समान 50-50 फैनांगौ लोगोफोर मैया मोनसे भिडिअ नुदों आङो भाइरेल भिडिअ माने हिन्जाव मानसिखौ ओरैबायसा लोगो नांनानै बुदों सासे बोरायजों लाइन मारिनायनि आरोना ओमफ्राय ओइ बोरायखौबो बुनांगौमोन आंनि मथै नोंसोर मा होनो लोगोफोर कमेन्ट मोनफा हरना दोनहरबानो जाबाय नों दंना गैयामोन मामा थांबा मामाखौ खुलुमबाय आंनि नामा लुकास दैमारि आङो भिलेज सोरांजुलि ओमफ्राय पिएस सारिदुवार पिअ दबदबि सनितपुर आसाम आं बे निउसनि गेजेरजों बुंनो नागिरदों जे आंनि हिन्जावा दाख्लै सुनिबार खालि स्कुलाव राजाखौ दोनहैनायाव नैबे राजाखौ दोनहैनायावनो माने बाहेरायाव खारलांबाय माने बेयो ओरैबायदि बुंना थांदों बिब' लाहानाव अनलाइननि गस्ला बिहरदों बेखौ माने लायनो थांदोंमोन बै समावनो माने आं फन हरबाबो मोनासै आंजों SMS गेलेदों साइकेल हामा जादों आं मना सेन्टाराव बानायदों साइकेलखौ होननानै बुंदों आरो मेसेज गेलेदों ओमफ्राय आं बुंहरबाय गावनि हौवाजोंनो मानो मानसिफोर थाबा मालाय गावनि हौवाजोंनो मानो रायज्लायनो हायाखै नोंलाय होननानै आं मेसेज लिरहरफिनबाय आरो बिनिफ्राय साइकेला जाबाय नै थांनो ओंखारबाय होनबाय ओमफ्राय आङो गुरुंजुलि गामियाव थांनायाव बिब'आ फन हरबाय माथो दाबो सफैयासै होननानै बुंहरनायाव औ माथो दहायनो ओंखारलांबायमोन होननायाव ओमफ्राय आङो बाइक लानानै मना सेन्टाराव होसोलांबाय जेब्ला साइकेल गलायाव आङो सोंहैयो बेयाव हिन्जाव मानसि साइकेल बनायदोंमोन नामा होननानै गैयाथ' बनायाखै दिनै होननानै बिसोर बुंबाय आरो बेनिफ्राय आङो बे खोथाया हले बेलेग जाबाय होननानै आङो हमदांना मोनबाय लोगोफोरखौ ओरै सारिदुवाराव कल खालामबाय गंबेसे अट' खारनाय दैमा जिंनिफ्राय होनबाय अट' स्टेन्डआव थांनानै सोंहैबाय आंनि हिन्जावनि फट' हरबाय बे मानसिया नोंसोरजों गाखोदों ना औ गाखोदों माबा बालिपारासिम अट' रिजार्भ लानानै थांदों जाहैदों माने बिनिफ्राय अट' ड्राइभारा सोंदोंनो महा थांनो महानि ओमफ्राय तेजपुराव
आदा फैगासिनो तेजपुराव आंखौ लांफैगोन इदि बुंदों आरो दा आङो आंनि हिनजावखौ आङो नांफिनगौ आङो बे गैयाबा बोरै आं सहायनो दा नै गथ' दोङो 11 बोसोर जाबाय स्कुलाव थांबाय थायो बिएन एकाडेमियाव थुरिबारियाव दा आं न'आवबोथ' रावबो गैखाया जोङो साथामल'सो बिमा फिसा ओमफ्राय आइया फंबाय लाहानाव थायो जेबो जोङो नांलायनायबो जायाखै दावरावबो जायाखै बे अनलाइननि गस्ला लायनो होननानै बुंनानै थगायबाय आरो सुनिबार खालि थांदो इयो 30 तारिख सुनिबार मबाइलफोरजों सिगाङावहाय सोरजोंबाफोर रायलायबाय थायोमोन नामा मबाइलजों बे रायलायनाय आंथ' इदि मोनाखै दा फैफिनजानायखौ लुबैदोंना आं फैफिनजानायखौ लुबैदों जेरावखि थाङा मानो बियो फैफिनथों आं बेखौ बोजबनानै लागोन पुलिसफोरनो थानायाव जनायनाय जाबाय नामा पुलिसफोरनोथ' आङो जनायदोंमोन जनायनायालाय दा फैफिनदोंना आं फैफिनजानायखौ लुबैदों जेरावखि बे मानसिखौ लोगो मोना मानो नुबानो आंनि जानबुं नाम्बारखौ आङो होनाय जाबाय बे ससियेल मिडियानि गेजेराव जाबाय आरो जायफोरा नुयो अननानै जानोखौ लुबैदों न'आव एसां दिगदार आबौ फिसायाबो स्कुलाव थांनो मानो एसां खस्थ' बिफायाबो न'आव थानाय जाया थाखा फैसानि थाखाय न'आव थानो जाया बिथिं बिथिं थांनाय जायो दा नोंखौ फैफिनजानोखौ लुबैदों आरो आबौ फिसाबो गाबगासिनो बिमाखौ दुखु मोननानै नै आंबो गोसोआव दुखु मोनदों मेगनाव मोदै जानो सुख गैया लोंनो सुख गैया फैफिनजानो लुबैदों नों जेरावखि दोङो बेयाव बिनिफ्रायनो फैफिनबानो जाबाय न'आव मोजाङै थाफैबानो जाबाय सिगां जेरै न'खर संसार जानाय बिदिनो हौवादों आरो गथ'दों न'खरनि मानसिफोरजों जेरै अनलायना थानाय बिदिनो आरो अनलायनानै थाफिननानै संसार न'खर जानो थाखाय फैफिनजानो लुबैदों आं नाय गैया जेबो जायाखै जाबाय जेरावखि थाया मानो मोजाङै फैफिननानै थाफैफिनदो आं फरायनाया थांलाय फैलाय खालामबाय थानो हाया न'खरा बेयावबो दा बे गैयिनि थाखाय मावनो गोनां जादों आं हास'वा दैफोरबो रोगा बायनोबो हाया बिनिखायनो आं फैफिनजानोखौ लुबैदों आरो बेनि सायाव नों माफोर बुंनो सानदों आंथ' फैफिनजानायखौ लुबैयो दा न'आवबो रावबो गैया बिसि फिसाय सानैल' आरो गथ' सासे दोङो बे हिनजाव गैयाबा बोरै न'खर सामलायलांनो गथ'खौबो स्कुलाव हौवायाथ' न'आव थाखानाय जाया नालाय थाखा फैसानि थाखाय बिदिनो बाहेरायाव ओंखारनाय जायो गथ'खौ सोर स्कुलाव लांनो सोर दोनहैनो बेफोरबायदि प्रब्लेम जायो आरो नांलाय खमलायथ' बिदिथ' गैया गैनायालाय फैफिनजानायखौ लुबैदों आरो मोनबायबोहाय लोगोफोर नै माने डाइरेक्टनो आं मोननायखौल' देखायनाय जाबाय आरो ना ओमफ्राय लोगोफोर माने इसे गुफुरफोर नुबाय आरो कालारा एसे खम जादो अब्लाबो अरजाला लोगोफोर गोथाव जाब्लानो जासिगोन ओमफ्राय मोदोमफ्रु हाइजें बिलाइ एसे होनानै हरबाय आरो नै बरिया मोदोमखाबाय लोगोफोर मोनबायबो जि मोजां गेब्लेखादों नै थास'आबो ओमफ्राय लोगोफोर नै न' गाहायनिफ्राय बोरायनि थाखाय स्पेसियेलि अमा बेदरजों नारजि संना हरदो आरो बेवाय माखाया लोगोफोर नै जि बरिया संना हरखादो ओमफ्राय लोगोसे माने बानलुबो हरलायदो आरो नै बानलु हरनांगौनो लोगोफोर जोंहा ना दा लामाया एसे गोजानसाब नालाय लोगोफोर ओंखायनो माने बानलु होफाना होना हरनांगोन आरो ओरैनो माने ओंख्रियाव सोरनोबा ओंख्रिफोर हरदोंब्लाथाय माने बानलु होआलासिनो दा हरदै लोगोफोर नै मोनसे नियम आरो ना इयो ओमफ्राय लोगोफोर जि बरिया हरखाबाय आरो नै बेवाय माखाया संनानै